आसामाव मुगैथाव हानजायारि जिनाहारिनि जाथायफोरा थाथ'नायनि मुंखौनो लायाखै। रुनिखाथायाव बावैसो जानाय रायजोआव फिन 16 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनायनि गिख्रंथाव जाथाय जादों। बे जाथाया चिरां जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोल रुनिखाथा पुलिस थानानि बेंखनाव जादों। बे गिख्रंथाव हानजायारि जिनाहारिनि भिडिअफोरा ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनावसो जाथाया सोराङाव फैयो। मख'नो गोनांदि उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया थांनाय आगस्ट दानाव जादोंमोन। उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनायाव गासै 7 दायनिगिरिफोरा लोब्बा दंमोन। पुलिसआ दिनै 7 जिनाहारि खालामग्राफोरखौ खाबाय। सासे दायनिगिरिया खारखोमानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बेबादि मुगैथाव हानजायारि जिनाहारिफोरा सोलिबाय थानाया सुबुंफोरनि गेजेराव रागा जोंनाय सोमजिहोदों। रायजो राजाफोरा दाबि खालामो दि जिनाहारि खालामग्राफोरखौ थाबैनो फासिनि साजा होनांगौ। স্যার কি আসলে ঘটনাটো হয়েছে যে এই নাবালিকা ধর্ষণৰ ঘটনা আছিল? এতিয়া ইনভেস্টিগেশন চলি আছে, এতিয়া আমি ক'ব নোৱাৰো। আটক কৰিছে নে স্যার এই সংক্ৰান্তত কাৰোবাক গ্ৰেপ্তাৰ কৰিছে নে স্যার? 5 জনকে ধৰা হৈছে, একটু আগত একটু ইনভেস্টিগেশন চলিব। হ'ব, ঘটনাটো কেতিয়া সংঘটিত হৈছে স্যার? কিমান দিন হৈছে স্যার? ঠিক আছে ভাই, ঠিক আছে, ইনভেস্টিগেশন চলি। ঠিক আছে, থ্যাংক ইউ।